जों दिनै TSF बेंगल जों गोदोमा सालबोनो डेभलप अफ स्टाडी खायदा जोंनि वाइस प्रेसिडेंट जन टे टीम जों स्नागै RTI जों फाइल खायरोखा बनि बरके जों लुबै माखा there are thousands of backlog posts जोंनि SC रो गाजै चाकरि ताकसि गर तेलांगे लुबै माखा मिरो आंनाय जेफ्रो गवर्नमेंट फॉर्म के 2018 निरो आपरो सिखाना गवर्नमेंट रो बरंनि समाय दंमानि मिस कॉल रो खांखन चाकरि तेलांनाय बट जोंरा क्लियरलि नुखा जे एसटी बैकलॉग जे वैकेंसी दंना तेलां जागे सो बरंनि सानि जों तमा पयतो दंनाय दिनै लुगरो मा बुसिनाय MTSF जों अमो सिगु एसटी बैकलॉग मूवमेंट जों दिनै जेंगा था और जों दिनै स्टूडेंट यूथ दं बट आं एपील खायनाय अमो TSF नि मूवमेंट आं बट पीपल मूवमेंट जों दिनै यूथ रो गोबां मानगो बेकार खालायजों निरो मा बुजिथाय पेरेंट्स बुङा बुङा रो मा बुजिथाय चाकरि नाङो हायफानो जों मूवमेंट प्रोटेस्ट खाया दिनै एनी डिमांड जों मांगला थांनाय दिल्ली रो जों मूवमेंट जों लुबैनो दं बाकी यूथ दं बट आं एपील खायनाय दिनै दिनै यूथ पेरेंट्स निरो दिनै लगे रो खाय एम खा खायगे ओ एसटी बैकलॉग डेफिनेटली गवर्नमेंट मा खानाय if we join hand together not only TSF NGO social organization political party the youth the students ani appeal omoto protest the state government by Nadi जों RTI फाइल पेमेंट को हम स्टेट में तानी हमले स्टेट में जॉब रिक्रूटमेंट गोबां खालामगौ कंपेयरिंग टू ADC एंड ADC नि आसाम अथॉरिटी रिजर्व फॉर रिक्रूटमेंट खालामगोन सो जोंनि डायरेक्ट अपील हाई के डिमांड स्टेट गवर्नमेंट थाने तानी हमले रिक्रूटमेंट बरफ दिलां दं ADC वो डेपुटेशन बुतां दं तब सो इट इज अंडर स्टेट गवर्नमेंट ADC वो चाकरी गोबां दं माने डेपुटेशन फोराव रहा kan but state government koro takona thongi dong sini public ke lukro mabu sinai je ST backlog state go kabangma dong and ADC bo jodi o je deputation ko toma sira ko kan definitely ako ADC bo chakri kabangma dong